हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ बे आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबावनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाबोनो सानदों। बे भिडिअआनो जाहैबाय जोङो मारैहाय गावबा गावनि मबाइलजों खेबनाय फटकफोरखौ जेनेबा फर एग्जाम्पल 3 MB फटक साइजफोरखौ जोङो मारैहाय 100 KB आव लाबोनो हायो बेखौ आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव खिन्थागोन। दानि जुगाव माखासे अबेबा बायदि फर्म फिलआपखौ जोङो दानि मबाइलफोरजों खालामनो हायो। नाथाय मबाइलजों खालामनाय समावहाय जोंहा माखासे डकुमेन्ट्स आपल'ड खालामनांगौ समावहाय अबेबा बायदि फटक साइजखौ 100 KB 50 KB बियो। दा बेनिखायनो आङो दा नोंथांमोननि सिगाङाव खिन्थानो सानदों जे मारै MBनिफ्राय जोङो KBआव लाबोनो हायो बेखौ आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव खिन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै नायलांदो, अब्ला नोंथांमोनाबो बुजिगोन। दा आं भिडिअखौ जागायनोसै। एप्स डाउनलड खालामग्रोनांगौ। बे एप्सआनो जाबाय नैबे फट' एन्ड पिक्सार रिसाइजारखौ जोङो डाउनलड खालामना लाग्रोनांगौ फार्स्टआवनो। आंना अलरेडि बियो डाउनलड इनस्टल खालामखानायखा। नोंथांमोना बेखौहाय इनस्टल खालामना लाग्रो। आङो बिनि लिंकखौहाय डिसक्रिपसनाव होगोन। नोंथांमोना बे डिसक्रिपसनाव थांनानै डाउनलडबो खालामनो हागोन। बेनिफ्राय दानो जोङो नैबेखौहाय अपेन खालामदो। अपेन खालामखांनायनि उनावहाय नोङो फट'खौ सेलेक्ट खालामग्रोदो। नैबे सेलेक्ट फटक्स दंना बाहाय थुदो। बेनिफ्राय नैबे थ्रि बटनाव थांदो। थ्रि बटनाव थांखांनानै इमेजेसआव खनसे क्लिक खालामदो। इमेजेसआव क्लिक खालामखांनायनि उनावहाय नोंनि फट'आ अबेहाय दङ नों बेखौहाय चइस खालामदो। आङो दा फट'खौहाय केमेरा खेबनानै दोनदों। केमेरायाव थांदो। बिनिफ्राय इमेजेसखौ बासिदो। बिनिफ्राय नोङो नैबेखौहाय फार्स्टआवहाय क्रप खालामना लाग्रो सिगाङावनो। क्रप खालामखांनायनि उनाव बे MBआ एसे खमायो। बयजा क्रप खालामनाय लोगो लोगोनो MBआ मिलायखायो। बेनिफ्राय क्रप खालामबाय। दा बाहाय बेसेबां दङ नै 196 KB दङ। बेखौहाय दानो जोङो 100 KB बानायनांगौ। नैबेहाय थांदो। बिनिफ्राय नैबेहाय मोनसे कास्टम पार्सेन्ट दङ। कास्टम पार्सेन्ट दा 25% होयोबा बियो मथा मथि 100 KBनि बारा जाबावगोन आरो। बेनिखायनो नोङो बाहाय कास्टमाव बे 25%खौ नोङो 15% बानायदो। नैबे 15% होदो। अके थुदो। 103 जाबाय नै। दाना 103आबो बांद्रायबावो। दाना बेखौहाय नोङो 100 KB बानायनांगौखाय आरो खनसे क्रप खालामफिनदो फार्स्टनिफ्रायनो। क्रप खालामदो। क्रप जाबाय। दाना बेनिफ्राय दा 187 KB जाबाय नै। दा बेखौहाय नोङो बाहाय बानायफिनदो। कास्टमाइजआव थांदो। कास्टमाव थांदो। बेनिफ्राय 15% होनायाव जायाखै, ओंखायनो दा 12% होदो। अके थुदो। दा नै बे फट'नि साइजआ 69 KB जाबाय। दा 69 KB जानाय लोगो लोगो दाना जों बेखौहाय डकुमेन्ट्सआव जोङो बेखौ आपल'ड खालामनो हासिगोन आरोखि। दा बियो डाइरेक्ट लोगो लोगो बियो अट'मेटिकलि बियो माबायावहाय सेभ जाहैखायो गेलारियाव थांनानै नायहैनो हागोन दा बेखौ। दा नों बेखौ जादोंना जायाखै गेलारियाव थांनानै नायनोसै। गेलारियाव थांदो। एलबामाव थांदो। बिनिफ्राय नैबेयाव मोनसे थाखायो फट' रिसाइजाराव थांदो फाइलावहाय। बिनिफ्राय बे क्लिक खालामदो। ओमफ्राय बेखौ दानो डिटेल्सआव नायदो बेसेबां जादों। डिटेल्सआव नायदो। एलाय नै 42.07 KB ल'सै। दा जाबाय आरो बे फट'आ। नों दा बेखौहाय जेरावखि आपल'ड खालामाबानो आपल'ड खालामनो हासिगोन। जुदि नोङो 50 KB नांगौ 40 KB नांगौ नोङो बेबायदिनो खालामनो हायो आरो। दिनै भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ बुजियाखैबा बबेबा मोनसेयाव डाउट दङबा गाहायाव कमेन्ट खालाम। आं कमेन्टआव खोन्थागोन नोंथांमोननो। आरो सोरबा आंनि चेनेलाव गोदानबा अननानै आंनि चेनेलखौ लाइक खालामदो, साबस्क्राइब खालामदो, शेयार खालामदो। आरो गाहायाव थानाय बेल आइकनखौ थुना होदो जाहाथे आंनि गोदान फैबाय थानाय भिडिअआ नोंथांमोननि सिगाङाव थाबैनो सहैनो हानाय बायदि। एसेनोसै, गोजोन्थों।